Everyone खुलुमबाय गासिखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोना मारै दं आंबो मोजाङैनो दङ दिनैहाय बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासिखौबो बरायनाय थाबाय दायो माने गिर्जायाव थांनो नागिरदों आरोना कम्पाउन्डआवनो माने महिलाफोर बुरैफोरजोंहाय माने बोथोरनि जुमब्रा खाजि जानो नागिरदों आरोना फार्स्ट टाइम जागोन आरोना देग्लाय बे जागोन आङो ससे माने भिडिअ खालामनो नागिरदों आरोना जुमब्रा जानायखौनो जास्ट मेम'रिनि थाखाय थाथों होननानै महिलाफोरजों माने बुरैफोर आनैमोन आयंमोन बिसोरजों माने जमा खाजि जागोन आरोना देग्लाय बोथोरनि आरोना बेखौनो जानो थाखाय लेंहरदों नालाय थांनो नागिरदों आरोना दायो थांनायनि सिगां आं ब्लग स्टार्ट खालामबाय नोंथांमोना दिनैनि बे आंनि भिडिअखौहाय नायलांबाय थादो मारै जायो आरो सोरबाफोर आंनि चेनेलावहाय गोदानब्ला प्लिज अन्नानै आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै होदो आरोना दाबाव साबस्क्राइब खालामनो थाखाय भिडिअखौ नायनानैल' थानांला साबस्क्राइब खालामनानै होदो आरोना बिदिब्ला दिनैनि भिडिअखौहाय आङो बिनिफ्रायनो स्टार्ट खालामबाय आरो नोंथांमोना नायलांबाय थादो दिनैहाय मा मा खालामो जुमब्रा ओरैबायदि इन्ट्रेस्टनो जानो नागिरदों जुमब्रा खाजि जोंना जुमब्रा होनो आरोना ओमफ्राय गुबुनफ्रा मा होनो नारें रबट ना मा होनोथाय मिथिला आं माने जुमब्रा होनो आरोना आं बाहायनाया बेखौनो जमानो आनैमोनजों जाहैनोसै आरोना गिर्जायावहाय जमा कम्पाउन्ड सिङावनो बेखौनो शेयार खालामनानै भिडिअखौ खालामजाबाय नायलांबाय थादो गेलेनानै 1 2 3 आंना लांनायलाय गब्लंस्रासो आंना बियो ओरैबायदि जुमब्रा जानो थाखाय लाना फैबाय दाखालि जानाया बल जोलायलायनायखौ दालाय सिद्दा थालाय लानानै जि गोखामानो हरसै नों मालाय निमोन फैदो दाबोर एसे मोसानो नामाखै आं मोसाखादों बिनि बेयाव ओइ मोसायाखै अयनाय जादों बिनि बेया जुमब्रा जानोसै नै जुमब्रा गोजांदोंनो मालाय आखाइ गोलाव गाननाय आं दाम बादोलै हनै जाग्रोबायसो बेयाथ' सिगांनो नायो जायो बिदि गैया आरो लाबाव मोनसेयावलाय बेखौ आं लुगैया आं आंखौबो लाबोनो सुखुनाखै नोंहा मोनाखै होजायाखै नोङो आलुआखैलै होना हो बाहाय आदैमोनखौ मोखाङाव लानोलां आनै दाना खिथिदो देनां नायनांगौना फैबाला ग्लोब ग्लोब दा नों जाया आदैया जाया गोथाव आबौआ जानायाव मोनफैबाय माथो ग्रोबै मोनफैबाय दा बे जेरावबो गोमाथारा मोजाङानो जालाय गोथाव जायाखै मा जागोन नारें खाजि जमा महिलाफोरनि गोखाना आरो गोदै जानायनिनो नोंलाय होबाय हनै बे मालाय दै हिंसार लोंलायलायबाय दे जा नोङो राननायाव बेयावनो बाजै नांला
lupa kelap ni mau dengar. दायो जाखांनानै फैबाय आरोना न'आवहाय पुरा इन्ट्रेस्ट जाबाय आरोना आनै मोनदों पुरा बोथोरनि देग्लाय फार्स्ट जादों आरोना जुमब्राखौ स्टार्ट जाबाय आरोना जायफ्रा आंनि भिडिअखौहाय नायबाय थेंक इउ स' माच जायफ्रा नायबाय नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय पुरा दायो न' मोनफैबाय आरोना जाखांनानै आरोना ओरैबायदि गरम बोरैबा माजोब्बाय ओरैबायदि इन्ट्रेस्ट खालामबाय रायलायबाय थाबाय जाखांनानै आरो दसे टाइम स्पेन्ड खालामबाय आरोना आनै मोनदों दसे थानानै बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेसेनोसै बाय बाय